जायाखै नोंलाय मा मिथिनो UPPL निखौ बिसार लाब्रा मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो खारनो रोंनांगोन मानबायनो रोंनांगोन लेखा फरायनो रोंनांगोन आरो बे राजु नार्जारि बिथांनि जोनोम जानाय लोगो लोगो बिमा बिफाखौ रायदावनो रोंनांगोन आरो जिहेतु आं बुंखाबाय BTR नङा बियो BTC सो दै सिस्टेमेटिकेलि जालांगोन नोंसिनि बायदि बे सा साज्रां रिनेम खालामनाय BTR नङा बियो संबिधानिक कन्स्टिटिउशनेलि मर्यादा मोननाय सुक्ति जिहेतु आरो बे काउन्सिलाव सा साज्रां ओरैनो मिडियायावल' फोसावनाय नङा कागजे कलमे थन्न थन्न गासिबो लिखित भाबे बेफोर खामानिया जालांगोन रिक्वेस्ट কৰিছিলো যে প্ৰথম এক্সিকিউটিভ কাউন্সিলত ইউথ এম্পাৱাৰমেন্টৰ কাৰণে 100 crore এলোকেশন এজ গ্যাৰান্টিড প্ৰমিস নহয় যে গ্যাৰান্টি দিছিল যে 100 crore ইউথৰ কাৰণে দিব বুলি এতিয়াতো দেখা নাপালো তেনেকুৱা ডিসিশন আপোনালোকে যদি দেখা পাইছে মই নাজানো কিন্তু যিখিনি আমি দেখিছো এক্সিকিউটিভ কাউন্সিলৰ মিনিটছত 100 crore এলোকেশন কৰা নাই আমাৰ ইউথ কমিটিক মই অনুৰোধ কৰিছো অতি সোনকালে ইয়াৰ এগেইনষ্টৰ এটা ধৰ্ণা হ'ব লাগে खुलुमबाय रायजोफोर दिनै मेडामनिसिम सौफैलायबाय फिन खनसे राजु नार्जारि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा माबा मोनसे बुंदों बेनि सोमोन्दै मेडामनावहाय फंनैसो जोङो मोनथिना लागोन दायो आंजों दंफैयो BRBबो GB थांगासिनो दं नै सान्दुं गोसा 12टा जाबाय टाइमाबो थ' एक्चुअली नेटबो गैयामोन साननै डिसकानेक्ट जादोंमोन जोंनि बाक्सायावहाय जुबिन गार्गखौ लानानैहाय दावराव दावसि बेनि माखासे कालप्रिटफोरखौहाय जोंनि बाक्सा जेलावहाय सोफैदोंमोन बेनि थाखाय मेडामनि गेटआव वेटिंआव मोदानजोबखादों माथो मोखांफ्रा मोदानो सिकिउरिटिया हेलौ चल पे नेवरी पे मैं दोनों को फोटो इधर देखो अच्छा ये कर्मा है मेरा दोस्त अच्छा थैंक यू बात करो कर्मा से भाई साहब बहना भाई साहब से बोले कहाँ भाग रही हो इधर आओ अच्छा लग रही है माबायदि मोनदों गाइस मोननायाथ' मोजां मोनदों जाहैबाय गासिबो जोबस्रांजोब्बाय ना ओमफ्राय जोंबो सेस जोङो सेस जायाखै माने जोंना लाइभआ दे माने दा जुरिनांगौ जाहैबाय आरो एसेबाबो गोजौजों आवगायलांनांगोन आरो फैगोन समाव माने बहुद माने मावनो गोनां खामानि दं आरो जोंनि थाखाय दा दिनै देरहाबाय होननानै सिरि थाब्ला जानाय नङा आरो लोगो जाबाय जोंनाबो न'आव सैमा दंखायोना माब्रै माबा मोनामखायो सेन मोनदों बियो हेलौ कर्मा आयु ओइ दाख्लैनिया गुफुरा आं खोथाखौ दासो बुजिना मोनदों एक्चुअली राजु नार्जारिया मा बुंनायमोन थेवबो बिथांनि भिडिअखौ आं नायबावासै नाथाय बे फंनैसो लाइनखौ खोनानानैनो आं जोबोद जोंखाबाय मेडामनिफ्राय बाइटखौ लानाय जायासै जोङो बेलेग खोथा सावरायदोंमोन बेनिखायनो मेंबायबो आरो समबो एथ' गैयामोन दिनै खिन्थु राजु नार्जारि बिथाङा मा जुक्तिजोंहाय इस्तिहाराव होनाय गेरेन्टिफोरखौ मानो मावाखै होनना बुंदों अथ टेकिं सेरेमनियानो दिनैसो फैयै फैयै जोबफैदों आरो माखासे खामानि बाखि दंबावो माखासे नङा 50% खामानि बाखि दंबावो सिजल जायाखै BCDC चेयारमेननिफ्राय लानानै TCLCC मेम्बार चेयारमेन बायदिसिना अफिसियेलि डिपार्टमेन्टफोरजोंहाय बोरै मावगोन बोरै मावगोन बेफोर सिजल जालांगासिनो दं दा बिदि बेलायावहाय लोगो लोगो मावफुंजानो लुगैदोंबा आरोथ' सासे पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै बेहा आसुगुर जिख्लाबसेबो समान माने नलेज गैया होननानै जों दिनैनि समावहाय मोनथिना मोनबाय जितु बिथाङा माबोरैहाय बुंनो हाखो जे दिनै मानो मावफुङाखै होननानै खैदिनल' जादों
खैदिनावनो जुदि मावजानो लुबैदोंब्लाथ' बियो आसरित दुनियावनो नुफेरि माने खामानिखौ मावजानो लुबैबाय एलियन बायदिसो मोनना लाबाय नामा आसरित मा होनो बिदिखौ बन्धु मा होनोलै नों बुंदोलाय एसे एलियन फाग्लासो बिदिया माबानि बे जोंनि ग्रहनि नङा बै दस्रा ग्रहनिसो जागोनदां बियो हा जिहेतु बिराद ओरैबायदि एडभान्स जानांगोन आरो मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो खारनो रोंनांगोन मानबायनो रोंनांगोन लेखा फरायनो रोंनांगोन आरो बे राजु नार्जारि बिथांनि जोनोम जानाय लोगो लोगो बिमा बिफाखौ रायदावनो रोंनांगोन आयौ आइ आफा होननो रोंनांगोन नामा रोंनांगोन अब्लासो राजु नार्जारि बिथांनि बुंनाय बायदि जागोन होननानै जागोन दा बे समाव बिथांखौ माने बखिद्रायबा गाज्रिबो जागोन खिन्थु दिनै बिथाङा सासे थांनाय बिटिसिनि जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै बिटिसि नङा पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बिथांनि थाखाय बिराद लासिंसिं आरो बिराद माइनास पइन्ट आं माने मोनसे बुस्थुखौ हमदांना मोनबाय जिहेतु बिटिआरआ मोनसे मा होनो बेखौ रं फुनफ्लानानै वालखौहाय गोदान नुहोनाय न' गोजामखौहाय रं फुनफ्लानानै साजोंहाय आं लुनाय होननानै गावसोरनि पेपाराव नाम लानाय जिहेतु बिटिआरआवहाय बेनो जादोंना पस्टार बायदिसिना एडभार्टाइजजोंनो बिसोरो स्किमफोरखौ मावदोंमोन आसनिफोरखौ मावदोंमोन खामानिफोरखौ मावदोंमोन रायजो राजाफोरखौ बै एडभार्टाइजमेन्टजोंनो माने मावदों जादों जासिगोन होननानै बिसोरो थगाय 5 बोसोरावनो सेटेल नङा होमबा दा बेबायदि लुगैदों जोंना बिदि नङा एक्चुअलि बिटिआरबो नङा बियो बिटिसिसो बिटिसियावहाय बिदि पस्टाराव फोसावनायल' नङा लासैनो जागोन खुगाजों नङा प्रेक्टिकेलि मावगोन आरो बे सिस्टेमेटिकेलि जालांगोन राजु नार्जारि बिथां बायदि सिस्टेम गैयि माने पेशेन्स गैयि पस्टाराव फोसावदिंनायल' बेबायदि जोङो मावा ओंखायनो राजुआसो मोनसिगोन बेखौ राजु नार्जारि बायदि थगायसुला मिसलिया बायदिसिना आं बुंथ'ला सम दंबावो जिहेतु जोंबो खनसेनो जावजुबनो हानाय नङा लासै लासै जोंबो नोंथांमोननि बेबायदि नंखाय बांखाय बाथ्रा बानस'नायखौ जों गसंगोन जों बुंगोन राजु नार्जारि आदा माइनेट्सआव लादोंना लायाखै एज गेरेन्टिड होदोंना होआखै नोंलाय मा मिन्थिनो UPPLनिखौ बिसार लाब्रा नाङा फाङा बायदिसिना बाथ्राखौ बुंलाबायनानै बानसावनानै रायजोफोरनि सिगाङावहाय कनफिउसन दालाबो दिनै बयबो मिथिखागौ जायफोराहाय बे 100 crore गेरेन्टिनि बाथ्रा बुंनाय बेखौ मिथिखायो मोनसे बाथ्रा नङा नोंथांनि बुंनायजों जाया मावगोन मावा बे अलरेडि रायलायखानाय जादों आरो बेखौहाय दासान्दि हयथ' माखासे बेस्थ'थानि थाखाय बेखौ रायलायफिननांगौ दङ नाथाय ओरैनो मिडियायाव फैब्रबनानै बुंब्रबनायजों जाया एसे धैर्य था आरो नोंथांमोनाथ' धैर्य गैयैनि फलावनो दिनै आबुल थाबुल बायदिसिना मावब्रबलाबायनानै गाब्र'खाबाय बेबायदिखौ लुबैयाखै आरो जिहेतु आं बुंखाबाय बिटिआर नङा बियो बिटिसिसो दै सिस्टेमेटिकेलि जालांगोन नोंसिनि बायदि बे सा साज्रां रिनेम खालामनाय बिटिआर नङा बियो संबिधानिक कनस्टिटिउसनेलि मर्यादा मोननाय सुक्ति जिहेतु आरो बे काउन्सिलाव सा साज्रां ओरैनो मिडियायावल' फोसावनाय नङा कागजे कलमे थन्न' गासिबो लिखित भाबे बेफोर खामानिया जालांगोन दे गोजोनबाय।